क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयाव क'क्राझार दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनिफ्राय बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव फैनो हानाय बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो बे हाबाफारिखौ दैदेननाय क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोनसुमा बिथां आरो दासो एसे सिगां जोंनि आगोमा बर' फिसानिफ्राय भारतनि गोजौसिन आनजाद इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन बेखौ उथ्रिसारनो हानाय आरो जों साफ्रोमबो बर'नि बिमा बिफाया गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ फोरमान मोनबादि जाजानो लुबैयो। जे देग्लाय 2019 मायथाइयाव UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय जोंनि बे हालामनिनो बर' फिसा फोरमान ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारियारि गुबुन गुबुन आफादफ्रानो दुलाराय आसामाव गुबुन गुबुन जायगायाव बिथांखौ लेंहरनानै फरायसाफोरजों सावरायहोगासिनो दङ। मैयाबो बाक्सा जिल्लायाव बिथाङा थांदों, बिनि सिगांबो अदालबारि बाथौ लेंनायाव बिथाङा थांदों, बिनि सिगांबो गोबां दख'राफ्रा गोबां एबसुनि मावथिफोरा बेबायदि बरायनाय हाबाफारियाव बिथांखौ दुलाराय आसामावनो लेंलांबाय थादों। दा बिथाङा जुदि बेफोराव बाहागो लाहैनानै फरायसाफोरखौ इनकारेज होनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फोरमान ब्रह्म बिथांखौ आं साबायखर बावो आरो बेबायदि फोरमान ब्रह्म बादि आरोबाव बर' फिसाफोरा जाहाथे बुजिबावनो हाथों बेनि थाखाय आफा बंलावरिया अराय सम साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ नायहरथों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय আমার আজি যে এই সভাত নিজৰ মূল্যৱান সময়টো দি কিনে কক্ৰাঝাৰ আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যে ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰামত আমাক সময় দিয়াৰ কাৰণে এইখন কক্ৰাঝাৰ গাৰ্লছ হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰে ভাইচ প্ৰিন্সিপাল সন্মানীয় দাস মেডামক মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হৈ আমাক নিজৰ মূল্যৱান সময়টো দিয়াৰ কাৰণে মই ধন্যবাদ থাকিল। আৰু এই শিক্ষা অনুষ্ঠানত আমাৰ সাবজেক্ট টিচাৰ बे हायार सेकेन्डारिनि गुबुन गुबुन आयदानि फोरोंगुरु मेडाम सार बिथांमोनखौबो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावो। नोंथांमोना दसे सम होनायनि थाखाय बे हाबाफारियावनो बाहागो लानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जिल्लानि बोसोनगिरि आदा प्रेमजित बिथां आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि रांगिरि संजय नार्जारि बिथां आंजों मैयानिफ्रायनो दंबायो। बाक्सा जिल्लानिनो गंसे दख'रा मुहुरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिकि नार्जारि बिथां आरो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लेंजानाय गुबुन गुबुन गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहाबो दसे सम जोंनो जे होफैबाय बे हाबाफारिखौ मोजां मोनसे आब्रुथि खालामनो जे मदद होबाय बिथांमोनखौबो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावबाय। आरो अनजाथाव फरायसामोन, दा नोंसोरो दहाय फोरमानखौ नुनानै बोरै नांदों? सोर सोर नोंसोरो क्लास 10 आव फरायगासिनो आखाइ थिखोलायनाय ना? नोंसोर क्लास 10 एबार क्लास 9 आखाइ थिखो। क्लास 8 आलाय? সকলোৱে বৰ বুজি পায় অসমীয়া মাধ্যমত কেইজন আছে হাত দাঙাচোন। বৰ বুজি নাপায়? दा नोंसोर जे फोरमान ब्रह्मखौ जे नुबाय, फोरमान ब्रह्म बादि जानो लुबैयो सोर सोर जानो लुबैयो आखाइ थिखोलायना? नोंसोर जानो लुबैयो? नाथाय जानो लुबैबाबो हानाय नङा, मिथिबाय? जानो लुबैबा हानाय नङा। एखिया जे फोरमान ब्रह्मआ जे बुंलांबाय माखासे बिराद गोनां गोनां बाथ्राखौनो बुंलांबाय जे बिथाङा एसे सिगां बुंदों बे ओनसोलनि फरायसाफोरा जुदि मोजां जानो नांगौब्ला, बे ओनसोलनि फरायसाफोरा जुदि मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिसारनो नांगौब्ला बे ओनसोलनि फरायसाफोरनो मोनसे आबहावा दानानै होदों जि आबहावाया फरायसाफोरा लेखा फरायनो गोसो जायो। ओंखायनो दा जोंनि आबहावाया क'क्राझार नोगोराव लेखा फरायनायनि आबहावा दंना गैया? আমি নিখিল বড়ো ছাত্র সন্থায়ে 2006 চনৰ পৰা আমি 11টা এডুকেশ্যন ঘোষণা কৰি কিনে আমি কাম কৰিছো। 2007 চনৰ পৰা আমি মিছন কোৱালিটি এডুকেশ্যন ঘোষণা কৰি কিনে আমি কাম কৰিছো। যি সময়ত এফসুয়ে এই সময়ত মানে मेलेमजिबि सानसुमै मुंदांखा बिथांमोनजों सावरायनानै जों जेला सोलोंथाइ बोसोर फोसावदोंमोन 2006 চনৰ আমাৰ সমগ্र অসমত बर' माध्यमफ्रा फार्स्ट डिविजन हुआ only 66 आছিলে, only 66। এই বছর সমগ্র অসমত बर' माध्यमफ्रा फार्स्ट डिविजन हुआ আমাৰ 1266।
অকমান বেছি হৈছে কিন্তু যোৱা বছৰ আমাৰ বৰ মাধ্যমৰ পৰা ফাৰ্ষ্ট ডিভিজন হোৱাটো 1606 আছিলে এই বছৰ আমাৰ 370 জন ফাৰ্ষ্ট ডিভিজন পোৱাটো হাৰটো আমাৰ কমি গ'ল যাৰ কমাও কাৰণ আছে বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ টেলেন্ট আছে ফৰমান ব্ৰহ্মবাদী क'क्राझार जिल्लायाव बिराद जोंहा टेलेन्ट दङ रोंनाय फरायसाफोर दङ दा बै फरायसाफोरखौ मोजां आबहावा होनो थाखाय जों खामानि मावनांगोन दानि फोरमान ब्रह्मआ जोबोद गोनांथि बाथ्रा बुंलांदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 2006 समावनो जोङो सोलोंथाइ बोसोर फोसावनानै आबहावा सोरजिना होनो थाखाय गोबां फरायसालियाव थांनानै जों खामानि मावहैदों गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायदों नाथाय बै ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि फरायसाफोरनि खोथाखौ साना दा बेखौ मावनो थाखायनो जों नाजाबाय थादों যে ফৰমান ব্ৰহ্মই যে কৈ গ'ল কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ যদি আন্দাৰত যদি ৰিজাল্টটো ভাল হ'ব লাগিব তেনেহ'লে ইয়াত পৰিৱেশ এটা থাকিব লাগিব যি পৰিৱেশত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে শিক্ষা গ্ৰহণ ল'বলৈ বিচাৰে যি পৰিৱেশত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ভাল মানুহ হ'ব বিচাৰে এনেকৈ এটা পৰিৱেশ গঢ়ি তুলিব লাগে বুলি ফৰমান ব্ৰহ্মই কৈ গ'ল সেইকাৰণে আমি 2006 চনৰ পৰাই আমি চেষ্টা কৰি আছিলোঁ যে ফৰমান ব্ৰহ্মই কৈ গৈছে কোকৰাঝাৰত বহুত আমাৰ মেলা হৈ আছে এই মেলাও এটা কাৰণ কোকৰাঝাৰত যোৱা বছৰ এবাৰ কোকৰাঝাৰত আমার অনলি 56% তো কিন্তু আমাকে বহুত বেয়া ডিস্ট্রিক্ট সদায় মানে 6 মাহ পানীতে থাকে 6 মাহ শিক্ষাগুৰুসকলে ক্লাছ কৰিব নোৱাৰে ধেমাজি ডিস্ট্রিক্ট 83 সেইকাৰণে যোৱা বছৰ আমি ধেমাজি ডিস্ট্রিক্টৰ সকলো লিডাৰক আমি কোকৰাঝাৰত আনিছিলোঁ আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে আপোনালোকে ধেমাজি 6 মাহ পানীতে থাকে 6 মাহ ক্লাছ কৰিব নোৱাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ৰিজাল্ট কিয় ভাল হয় কৈনি কিন্তু এই ধেমাজিৰ নেতাসকলে আমাক পৰামৰ্শ দি গ'ল যি পৰামৰ্শটো আজি সভাত আমাৰ ফৰমান ব্ৰহ্মই ক'লে যে এটাকে একটা পৰিৱেশ কৰি তুলিব লাগিব সেইকাৰণে আমি চেষ্টা কৰিছিলোঁ যে যোৱা বছৰ কোকৰাঝাৰৰ ৰিজাল্ট তাত যোৱা বছৰ আমাৰ ওদালগুৰিটো মেট্ৰিকৰ সবতকে লাষ্ট আমাৰ মেট্ৰিকৰ যোৱা বছৰ ওদালগুৰি আৰু এই বছৰ সেকেন্ড লাষ্ট আমাৰ চিৰাং আৰু ওদালগুৰি লাষ্ট হোৱাৰ পিছত তাৰ আগত এই বছৰত আমাৰ চিৰাংটো সবতকে লাষ্ট আছিলে আৰু তাৰ আগৰ বছৰ কোকৰাঝাৰটো আমাৰ সবতকে লাষ্ট আছিলে মেট্ৰিকৰ যে ফাৰ্ষ্ট পাৰ্চেন্টেজটো সেইকাৰণে এই বছৰ আমাৰ চিৰাংটো সেকেন্ড লাষ্ট তাৰ আগৰ বছৰ ওদালগুৰিটো লাষ্ট তাৰ আগৰ বছৰ চিৰাংটো লাষ্ট তাৰ আগৰ বছৰ কোকৰাঝাৰটো লাষ্ট আছিলে কিন্তু কোকৰাঝাৰটো অকমান আহি এবাৰ 56% পালে ইয়াৰ কাৰণে মই সকলো কোকৰাঝাৰ জিলাৰ ভিতৰত থকা সকলো শিক্ষা অনুষ্ঠানৰ শিক্ষাগুৰু ছাৰসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন जासिलु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आङो साबायखर बावो नोंथांमोना क'क्राझारनि जे रिजाल्ट एसे गोजौ लाबोबाय नाथाय बे थोजासे नङा जोंनि बयनिफ्राय बर' हारिनि देरसिन सम्पथिया जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरा जुदि गाज्रि जायोब्ला बर' हारियानो सेस जागोन ओंखायनो बे फरायसाफोरखौ मोजां खालामनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन সেইকাৰণে সকলো শিক্ষাগুৰু ছাৰসকলক মই নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থাৰ মই ধন্যবাদ জ্ঞাপন जासिলোঁ কিন্তু আজি আমি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ৰিজাল্ট ভাল কৰিবৰ কাৰণে আৰু বেছি আমি কাম কৰিব লাগিব সেইকাৰণে আমি যোৱা বছৰ এটা কাম কৰিছিলোঁ বিভিন্ন সংগঠনসকলক লৈ কিনে আমি ডিসি অফিস ওচৰত গৈছিলোঁ যে আমি আলোচনা কৰিছিলোঁ ডিসি ছাৰক যে আমাৰ এন্টি সোশ্যাল এক্টিভিটিজ কিছুমান কাম যে আমাৰ কোন ল'ৰা ছোৱালীসকলে বুজি নাপায় 15 বছৰ 16 বছৰ ল'ৰা ছোৱালীসকলে এইবোৰ কামটো বুজি নাপায় সেইকাৰণে এন্টি সোশ্যাল এক্টিভিটিজ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ সকলো কামটো মানে হ'ব নালাগে বুলি আমি ডিসি ওচৰত গৈছিলোঁ আৰু বেলেগ সংগঠনসকলক লৈ কিনে আমি এগ্ৰিমেণ্ট কৰিছিলোঁ কিন্তু লাষ্টত গৈ কিনে বেলেগ সংগঠনটো মানে গাঁওচৰ গালামে ধাৰে जुनि पाय गुबुन आफादफोरा गालांबाय थादों डिसि अफिस डिसिखौबो जों लोगो हमखांबाय एसपिखौबो जों लोगो हमखांबाय जे जोंनो एन्टि ससियेल एक्टिभिटिस नाङा क'क्राझारनि रिजाल्टआ जे मोजां जायाखै क'क्राझारा जे बर' हारिनि उनथिंबाय क'क्राझारखौ नायनानै गुबुन जिल्लाफ्रा सोलोंबाय थायो ओंखायनो दा क'क्राझार टाउनखौ नोजोर होबाय थायो दुलाराय आसामाव 30 लाख बर' फिसाफोर दङ क'क्राझारखौ बिथांमोना नाहरबाय थायो दा क'क्राझाराव जि एक्टिभिटिस जायो लासै बारायलांबाय थायो सोनाब फारसे सानजा फारसे बारायलांबाय थायो ओंखायनो दा क'क्राझारखौ जोंहा मोजां खालामथारनो नांगौ दा बेखौ मोजां खालामनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जुजिबाय थादों बेलेग आफादफोरखौबो जोङो खावलायबाय थादों बर'नि मोनफ्रोमबो आफादा फरायसाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावोब्लासो फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हागोन टेलेन्ट दं जोंहा गोरों गोरा ओंखारबाय थायो सम ओंखारबाय थायो दा बिथांमोनाबो राइट प्लेस मोनाखै मोजां फरायनो थाखाय बिथांमोनाबो सम मोनाखै ओंखायनो बेखौ जों खालामना होनो नांगोन आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो फोरोंगुरु सार आरो मोनफ्रोमबो आफादफोरा जाहाथे सम जाहाथे बिथांमोना मदद होफाबाय था एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ जों फोजोबथारनो नांगोन दा कुनु डिस्ट्रिक्टआव आं नुफेराखै बेबादि मेला जानाय मैया 31 मार्च दिनै 1 जुन मैया 31 मार्चआवनो गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझार टाउनाव मोनब्रै मेलाया मैयानो बेखेवदों
जि मेलाया जोंनि फरायसाफोरनि रिजाल्ट जानायाव मोजां होआखै जि मेलाया जोंनि फरायसाफोरखौ फरायनाय मोनसे खाबु होआखै आरो फारसेथिं सरकारा जोंनो नांगौ बादि बिजाब होआ नांगौ बादि फोरोंगिरि होआ नांगौ बादि जोंनो मा होनो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय कम्पिउटार हराखै दा बेफोरबादि थासारियाव जों बर'फोरनि रिजाल्टखौ बोरै मोजां खालामनो हागोन बेयाव जाहाथे जोंनि मेलेमजिबि बेयाव जाहाथे जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना सानथों जों एबसुआ जुजिबाय थादों जोंथ' फावसाया जों एबसुआ मालाबा फावसाया बे मेलाखौ सोर खालामदों बे एन्टि ससियेल एक्टिभिटि जायनो खालामा मानो बेखौ जों मालाबा फावसाया बिनि थाखाय जों जुजिबाय थागोन मानो होनोबा जोंनि बयनिफ्राय देरसिन सम्पतियानो फरायसाफोर जोंनि देरसिन सम्पतियानो फरायसाफोर बेनि थानाय बड'लेण्ड ओनसोलनि थानाय दैमा दंफांखौ जों बेसेबां रैखा होयो बेनिफ्राय बांसिन जों फरायसाफोरखौ रैखा होनो थाखाय जों जुजिगासिनो दङ मानो होनबा बिथांमोनानो जोंनि हक न'खरनिबो हक जोंनि बिमा बिफाया दुब्लि बारियाव दिनै खामानि मावगासिनो दं मोनसेल' आसा गावनि फिसाजो फिसालाया मोजां लेखा फरायथों मोजां गोरों गोरा जाथों बेखौनो आसा लानानै बिथांमोना थांनानै दङ ओंखायनो साफ्रोमबो बिमा बिफानि साननाया सिमाङाव जाहाथे जाफुंथों बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जुजिगोन दा 2006 सनाव 66ल' फार्स्ट डिभिजनमोन देग्लाय फैयै फैयै 1266 मोनबाय बांफैबाय दा एसे मा होनो बुरजानिफ्राय बुरजा जागासिनो दङ फैबाय थानाय समाव आरो बांसिन जाहाथे जाथों बिनि थाखाय जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना खामानि मावथों दा आं बारा बेखौ आङो मा होनो फोरोंगुरु सार बिथांमोन आरो गार्जेनफोरनि फारसे बेखौ आं बारा मा होनो गोलाव बुंनाय नंला दा फरायसा नोंथांमोना फोरमान ब्रह्म बादि जानो लुबैयो होन्दोंमोन ना खोनाखै होनबा नोंसोरो होनदों लुबैयो मानोथ' हा लुबैबाल' मोननाय नङा मा जानांगोन लुबैबा मोनगोन हा लुबैनोबो नांगोन नाथाय मा जायोबा मोनगोन नोंसोरो हा गाबोन बे डिसि जाहैगोन डिसि जायोब्ला मिथिबाय डिसि जायोब्ला बेसेबां मा जायो मिथिबाय ना सिगाङावबो गारिया गंथाम जागोन उनावबो गारिया गंथाम जागोन मिथिबाय पुलिसा बेखौ नेबाय थागोन मिथिबाय ना मोनसे डिस्ट्रिक्टनि लामा दालां बान्दोखौ बानायजोबनो बेनाव फैगोन मिथिबाय एमएलए मन्त्रि दा जाय एमएलएजों मिनिस्टारफोरजों 10टा गारि खारफाबाय थायो बिथांमोनाबो बेखौ फैगोन सार सहिदी दियक এইটো ৰাস্তাটো কামটো মানে হ'ব লাগে এইটো উমুকটো হ'ব লাগে होननानै मिनिस्टारफोराबो बिथांमोनखौ सार फैजोबनो नांगोन दा नोंसोर बेबादि जानो लुबैयो ना लुबैया लुबैबा मोनगोन हा मा जाबा मोनगोन हा नाजायोबा मोनगोन मिथिबाय दा लुबैनायजों नाजानायजों दा फोरमानलाबो लुबैनाय दंमोन बेहा आइएस जागोन होननानै नाथाय बे आइएस मोननांगौ बादि बिथाङा नाजाथारदों दा नोंसोर नाजागोन ना नाजाया नाजागोन सोर नाजागोन आखाइ थिखोनाय ना आरो आखाइया नङाथ' ओरैसो खावलायाव दांनाय बादि थिखोनाङा प्रपारलि थिखो जि खामानि मावो प्रपारलि माव हा नोंसोर जानो लुबैयो सियर नोंसोर ओरै नाहरदो सब ओरै नाहरदो दा नोंसोर लुबैबाल' मोननाय नङा मिथिबाय ना नोंसोर नाजानांगोन मिथिबाय बर' फरायसाफोरनि बयनिफ्राय देरसिन जेंनाया मा मिथिबाय ना मिथिबाय जोंहा लुबैनाय दं नाथाय नाजानाय गैया मा गैया लुबैनाय दङ नाजानाय गैया दिनै जे 11 जन बर' फरायसाफोरखौ बरायबाय गोदोनायाव आरनाय होबाय बिमा बिफायाबो फैनानै खुसि मोनफैबाय नङा होमबा गावनि फिसा हौवाया फार्स्ट डिभिजन मोनदों एबसुजों बराय जाबाय मोजां मोनखागोन नङा नङा दा नोंसोरबो बरायजानो लुबैयो ना लुबैया लुबैयो दा लुबैयोबा मा खामानि मावनांगोन नोंसोरो नाजानो नांगोन मिथिबाय जोंनि बर' फरायसाफ्रा लुबैयो फार्स्ट डिभिजन मोनबा नांगोन ना नाङा नांगौ होनो नाथाय फार्स्ट डिभिजन मोनथावथाव बादि खस्थ' खालामा लेटार मार्क नांगोन ना नाङा होनोबा नांगौ होनो नाथाय बेखौ मोनथावथाव बादि खस्थ' खालामा मिथिबाय नोंसोर सोंनांगौ फोरमान सारखौ बोरै फरायोमोन होननानै मानो सोङाखै नोंसोर दहाय मानो सोङाखै नोंसोर कुइसन सोंनांगौ सारनो बोरै लेखा फरायनायमोन बोरै अफिसार जाखो होननानै मानो सोङा नोंसोरो हा मानो सोङा जों नोंसोर मिथिबाय ना दा जोंनि बर' फरायसाफ्रा लुबैयोल' मिथिबाय ना नाथाय नाजाया मिथिबाय ना मनज स्वर्गियारि बिनि सिगां मनज स्वर्गियारि आइपिएस दा ट्रेनिं होगासिनो दं देरादुनाव मिथिबाय ना उत्तरांचलनि केपिटेल देरादुनाव मनज स्वर्गियारिया मिथिबाय ना मनज स्वर्गियारिया आइपिएस मोनदों मिथिबाय ना दा मनज स्वर्गियारिया जेब्लानाखि क्लास मा होनो 10 आव दंमोन ना बे मेट्रिकआव स्टुडेन्टबो मोनदों मनज स्वर्गियारिया फोरमान ब्रह्मनि सिगां इउपिएससि क्रेक खालामनाय बर' फिसा मिथिबाय ना मनज स्वर्गियारिया मेट्रिकआव स्टुडेन्टबो मोनदों हायार सेकेन्डारियाव 2009 आव दुलाराय आसामाव बे टपारबो जादों मिथिबाय ना ओंखायनो नोंसोरबो जुदिहाय नोंसोर फोरमान सारमोनजों बादि जानो लुबैयोब्ला बे जाबाय नोंनि एसपिरेसन लुबैनाय नाथाय बे लुबैनायखौ लुबैनायावल' दोननो नाङा नाजानाय गोरोबथारनो नांगोन लुबैनायजों नाजानायजों मिथिबाय ना एसपिरेसन आरो प्रिपेरेसन बर' फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनजानो लुबैयो एबसुजों फरायजानो लुबैयो नाथाय फार्स्ट डिभिजन मोनथावथाव बादि खस्थ'खौनो खालामो नोंसोरो खालामा आं
सानसे मनज स्वरगियारिखौ डिस्टेन्स मोनोब्ला 2000 बे नयाव दुलाराय आसामाव 1 नाम्बार थांदों मिथिबायना मेथ्सआव बे 100 आव 100 मोनदों दिनैबो फरायजानाय फरायसा सासे मेथ्सआव 100 आव 100 मोनदों मिथिबाय फिजिक्सआव क्लास 12 आव मनज स्वरगियारिया 100 आव 100 मोनदों मिथिबायना आं सानसे दिना मनज स्वरगियारिखौ सोंदोंमोन नों बोरै मेथ्सआव 100 आव 100 मोनखो होननानै अब्ला मनज स्वरगियारिया मा बुंदों मिथिबायना बोसोरसेयाव 365 सान थायो बेसे सान थायो अब्ला मनज स्वरगियारिया बुंदों आं बोसोरसेयाव 365 सानाव अकल गाव जेला क्लास 10 आव फरायोमोन 2006 आव 2006 मायथाइयाव गाव सानखान्थि आयदायाव बियो 426 दिस्ता बहि लिरनानै फोजोबदोंनो बेसे बोसोरसेयाव बेसेबां सान थायो 365 सानाव बियो 426 दिस्ता लिरनानै फोजोबदोंनो बहिखौ मिथिबायना दा मनज स्वरगियारिया मेट्रिकआव मेथ्सआव बेसेबां मोनदों 100 आव 100 बोरै मोनखो बोसोरसेयाव 426 दिस्ता लिरनानै फोजोबदों फुङाव 1 दिस्ता बायोब्ला बेलासियाव जोबोनो बेलासियाव बायोब्ला फुङाव जोबोनो फुङाव बायोब्ला माला जोबो बेलासियाव बायोब्ला माला जोबो दा नोंसोरनि क्लास बे हायार सेकेन्डारिनि क्लास 10 रुल नाम्बार 1 आ गसंलाय क्लास 10 ना रुल नाम्बार 1 आ बर'नि दिना हा यस मनज स्वरगियारिया फुङाव बायोब्ला माला जोबोमोन बहिया बेलासियाव बायोब्ला माला जोबो मेट्रिकआव मेथ्सआव बेसेबां मोनदों 100 आव 100 जानुवारि 2 तारिखनिफ्राय क्लास जादों नोंसिना दा जुननि 1 तारिख सफैबाय 6 मास हाबगासिनो दङ बे 6 मासाव नोङो मेथामेटिक्सआव गांबैसे बहि दिस्ता लिरनानै फोजोबखो बुंलाय हा गांबैसे लिरखो 2 रुल नाम्बार 2 आलाय सोर 2 रुल नाम्बार यास नों गांबैसे लिरखो 6 मासाव हा एसपिरेशन आरो प्रिपरेशन लुबैनाय आरो नाजानाय मिथिबाय फोरमान सार बादि जानो लुबैबा मोननाय नङा फोरमान सारा खै घन्टा लेखा फरायो बेसे लेखा फरायो बेसे लेखा बायनानै फरायो बेसे बहि लिरनानै फोजोबो बोसोरसेयाव सोर नोंसोरो मानो सोङा नोंसिनि आइ आफाया दुब्लिबारियाव सान्दुं गोसायाव खामानि मावनानै मोनसेल' आसा फिसाजोआ फरायसालियाव थांगासिनो दं गिदिर मानसि जायोब्ला न' बां लुयोब्ला मोजां सुख शान्ति मोनजागोन होननानै मिथिबाय दैज्लां बोथोर सफैबाय बिमा बिफाया एकदम दुब्लिबारियाव सान्दुं गोसायाव गोसोम जालायलायसिगोन नंगौना नङा खै दिस्ता लिरखो आरो सोर दं गुबुन एकाडेमिनि दङ नोंसिना बै गोमो गाननाया मानि सोरां स्कुलनि रुल नाम्बार 1 आ गसं यास खै दिस्ता लिरखो नोङो गांबा आखाइ बुंनानै फसाखो नों मास मोनबा थांबाय दिस्ता मोनबा लिरबाय 12 मासाव खैथा दिस्ता जागोन 12 दिस्ता 12 मासाव 12 दिस्ता मनज स्वरगियारिया 12 मासाव खै दिस्ता लिरदों 426 दिस्ता नंगौना नङा 426 दिस्ता लिरदों मनज स्वरगियारिया नों 12 मासाव 12 दिस्ता लिरनानै बेसेबां मोनजानो लुबैयो अंकखौ बेसेबां मोनजानो लुबैनाय 100आव बेनो जोंनि नाजानाय लुबैनाय आरो नाजानाय गोरोबा बर' फरायसाफोरना मिथिबायना फार्स्ट डिभिजनखौ मोनजानो लुबैयो फोरमान सारमोन बादि जाजानो लुबैयो नाथाय बिसोर जेरैबादि खस्थ' खालामो जोंनि फरायसाफ्रा खस्थ' खालामनो हाया मिथिबायना 5 मासाव 5टा दिस्ताल' लिरदों आरो नोंसोरलाय जिराय थांनाय बोसोर 2018 आव दुलाराय आसामाव 18,000 मेट्रिक लिरदों बेसे लिरदों थांनाय बोसोर मेट्रिक परीक्षा 2018 आव 18,000 मेट्रिक लिरदों बर' फरायसाफ्रा बेसे बर' बिजोंनिफ्राय 18,000 पास जादों 7,000 बेसे फेल जादों 11,000 बेसे 11,000 फेल जादों बांसिन फेल जादों दा नोंसोर पास जानाय लिस्टआव थानो ना फेल जानाय लिस्टआव थानो पास जानाय लिस्टआव थानोब्ला पास जानाय फरायसाफोर बादि खस्थ' खालामनांगोन हागोन ना हाया हागोन ना हाया ना हाजारखि फरायोब्लाबो इसोरानो आंनि खाफालखौ आन्दार मेट्रिक लिरना हरखादों साना आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै जोङो बेलेग फरायसालियाव थांनानै फरायसाफोरजों सावरायहैयो मेट्रिक फेल जानायनि 1 नाम्बार खारना जाबाय बर' फरायसाफोरनि खुगाया बिराद गिलिर मा लायराया कुइसन सोङा सारा जुदि सानखान्थि फोरोंबाय थाबायब्ला बुजिबाय नामा होनबाय यास सार मा होनो बुजिबाय नामा होनबाय यास सार कुइसन सोङा बिसोरो मिथिबायना कुइसन सोंथारा मिथिबायना जोंना एकदम माने ट्राइबेलबो नालाय आंबो बारा लायराया माने असिनाखि मानसिफोरजों आंबो लाजियो लायरायनो जोंनि ट्राइबेलफोर नालाय मोनसे मिथिबायना सोङो कुइसनखौनो सोङा
harsa फरायसामोन थाबामोन नालाय दिनै फोरमान मा बुङोमोन सार आपनि केनेका UPSC पास हल किमान घन्टा फराय कि साबजेक्ट आसि होननानै हारसा फरायसाफोरा बिराद सोंगोन नाथाय बर' फरायसाफोरा सोंथारा क्लासावथ' सोङा इंराजि फोरोंबाय थाबा नेरेसन भइस पेसिभनिफ्राय एक्टिभनिफ्राय पेसिभ लाङोब्ला बुजिबाय नामा होनबा यास जाहोनो होनगोन ना बिसोरो नोंसोर कुइसन सोङो ना सोङा पास जानाय लिस्टआव थानोब्ला 1 नाम्बार कुइसन सोंनांगोन नों न'आव फरायनो बुजियाखै क्लासाव सोंफै मिथिबाय ना गावनिफ्राय गेदेरफोर दङब्ला सोंथार नोंसोर बुजियाखै नालाय सोंथार मिथिबाय ना हिउमेन बिंजों एनिमेलजों डिफारेन्सआ बेनो जिबजों जुनारजों बेनो डिफारेन्स मोसौजों मानसिजों डिफारेन्सआ मा मोसौआ मालाबा कुइसन सोंदों आंखौ मानो गांसोयाव खाना फैदों होनना सोंदों मालाबा सोङा मोसौजों जोंजों बेसेबां डिफारेन्स दङ नङा गोदो गोदाय मोसौजों मानसिया एखेमोननो मानसिया सोंथि सोङै एलिफेन्टखौ बानायबाय मिथिबाय ना जाहाजखौ बानायफैबाय मोसौआ दिनैसिमबो दंफांखौनो गाखोनो रोङा मिथिबाय दा ओंखायनो नोंसोर मानसिसो जों मानसिसो रोङाखै जों कुइसन सोंथारनांगोन सोंगोन नोंसोरो सोंगोन सोर कुइसन सोंगोन एबार नेक्स्टनिफ्राय आखाइ थिखोलायनाय नोंसोरल' आखाइ सोङा मोजाङै सोर कुइसन सोंगोन आखाइ थिखो मोजाङै सोंगोन नोंसोर सियर सोंगोन 1 नाम्बार कुइसन सोंगोन रोङैखौ सोंथारगोनथ' 2 नाम्बार एबार आखाइ थिखो दहाय फोरमान सारा बुंलांदों पास जानांगौब्ला गावबारि जानांगौब्ला गामियाव हाबा जायोब्लाबो मेला जायोब्लाबो स्कुलाव फैथारनांगौ फैगोन नोंसोरो रेगुलार क्लास खालामनांगौ होनदों खालामगोन फेल जानाय फरायसाफ्रा रेगुलार क्लास खालामा मिथिबाय फेल जानाय फरायसाफ्रा मा सानो मिथिगौ नोंसोर पास जानोब्ला फेल जानायाव फेल जानाय फरायसाया मा सानो मिथिगौ फेल जानाय फरायसाया सानफ्रामबो आर'ज गाबोनो मा आर'ज गाबोनो मिथिगौ फुंनि 8टानिफ्राय 10टासिम थिगसे अखा हाबा हामगौ होननानै नोंसोर सानो नोंसोरो सानो फेल जानाय फरायसाया मा सानो इसोर गाबोन फुंनि 8टानिफ्राय 10टासिम अखा हाबा हामगौ जोबदों बै 11,000 मोनसे जा फेल जाबाय बे फरायसाफ्रासो खिन्थादों आंनो खिन्थादों मिथिबाय ना नों मानो थाखाय फेल जागोन होननानै आं सोंदोंमोन फेल जाग्रा फरायसाफोरनाव मा बुंदों सार जोंना भुल जाबाय होननानै सानफ्रामबो आर'ज खालामबाय थायोमोन मिथिबायना गाबोन फुंनि 8टानिफ्राय 10टासिम अखा हाबागौ बेफोर जाबाय फेल जाग्राफोरनि नोंसोर मा सानो बुंनाय पास जाग्राफ्रा नोंसोर मा सानो पास जाग्रा फरायसाया अखा हायोब्लाबो गामियाव हाबा जायोब्लाबो मेला जायोब्लाबो उदै सायोब्लाबो खर' सायोब्लाबो सोरबा माबा जायोब्लाबो आहा जेरैखि जाया फरायसालियाव थांथारनांगौ अंक फोरोंगिरि सारा उमुखौ फोरोंगोन इंराजि फोरोंगिरि सारा उमुखौ फोरोंगोन आं क्लास खथि खालामनो हाया बे जाबाय पास जाग्रानि नोंसोर बिदि सानो उदै सायोब्ला फैयो गामियाव हाबा जायोब्ला फैयो मेला जायोब्ला फैयो अखा हायोब्ला फैयो सान्दुं दुङोब्ला फैयो पास जाग्रायाव जागोन नोंसोर पास जाथारगोन होनबा मिथिबाय आरो मोनसे बुंबावनोसै आं लास्ट पास जाग्राजों फेल जाग्राजों पास जाग्रा फरायसाफ्रा लेखा फरायनो बाया फोरमान सारफोरजों नोंसोर लेखा फरायनो बाया फोरमान सारा बाया नोंसोर लेखा फरायनो बाया नोंसोरबो बाया मानो बायगोन साफ्रोमबो मानसिया लेखा फरायनो बायो मा खालाम बायो फोरमान साराव लेखा फरायनो बेबो मानसि सोंग्रा नङा इस्टें नुनाय बिबुंसार बसुमतारीखौ जों सोंदोंमोन नों मा होनो लेखा फरायनो बाया होननानै बायोनो मिथिबाय इस्टें मोननायाबो बायोनो आरो सोरबा बर' बिजोंनिफ्राय इस्टें मोनोब्ला जोङो 150,000 रां होगोन बेसे होगोन 50,000 रां नोंसोर लानो लुबैयो सोरबा लुबैयोब्ला मोजाङै फराय मिथिबाय ना जों होगोन बिबुंसार बसुमतारील' मोनबाय मिथिबाय साफ्रोमबो मानसिया लेखा फरायनो बायो मिथिबाय ना साफ्रोमबो बायो मिथिबाय बे मोदोमा जायनावनो थै दङ बेनो बायो मिथिबाय दा नाथाय बे मोदोमखौ नों आलसिया खालामगोन ना मावथि खालामगोन फोरमान सारा मालाय गावनि मोदोमखौ मावथि खालामबाय फेल जाग्रा फरायसाफ्रा गावनि मोदोमखौ आलसिया खालामबाय फेल जाग्राफ्रा सानफ्रामबो बुङो आं गाबोननिफ्राय लेखा फरायगोन आरो अखानायैबो बुङो आं गाबोननिफ्राय लेखा फरायगोन आरो अखानायैबो बुङो थैथोंबो गाबोन फुङाव सिखारनो हायाबा आं बिसिनायाव उन्दुबा थैना थादों आं गाबोन फरायगोन बे जाबाय फेल जाग्रानि फेल जाग्राया बुङो मिथिबायना सिखारनो सानो फेल जाग्राफ्राबो एकदम गोसो होना फरायनो सानो फेल जाबा मा जागोन आइ आफाया एकदम अननाय नङा आंखौ मानसिफोरना लासिं खालामगोन ओंखायनो बेसोरा सिखारनो सानो नाथाय मा सानफिनो दिनै अखा जुब जुब हादों आं बुंफ्लांगोन मानसि
फेल जाग्रा फरायसाफ्रा गाबोन फरायगोन होनै फेब्रुवारि दान मोनफैयो। फेब्रुवारियाव मा दंलाय? हा? फेब्रुवारियाव मा दं? मेट्रिक। आरो बे फरायसाफ्रानो 11,000 थांनाय बोसोर फेल जानाया देग्लायना फैजोबाखै। क'क्राझार डिस्ट्रिक्टआ फैबाय। मिथिबाय ना? क'क्राझार डिस्ट्रिक्टआ देग्लाय बेसेबां फेल जादों? आङो खाम्फाया दासो हरदों। मिथिबाय ना? क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मिथिबाय ना? बर' बिजोंनिफ्राय 3,737 लिरदोंमोन। फार्स्ट डिभिजना 264, सेकेन्ड डिभिजना 802, थार्ड डिभिजना 1098, टटेल पासआ 2100। मिथिबाय ना? प्राय जोंना 1500 फेल जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। मिथिबाय ना? दा बै फेल जाग्रा फरायसाफ्रा गाबोन फरायनो। दा नोंसोर पास जाग्राफ्रा मा होनो? फोरमान सारमोना मा होनो? पास जाग्राफ्रा बिसोरो फुङाव सिखारा सानबाय थायो। मिथिबाय? सिखारा एकदम बानायखौ लाथाबनानै फुङाव सिखारनानै बिसोरो फरायनायनि मोनसे हेबिट खालामो। हेबिचुएल एक्शन। नों जि खामानिखौ बायो बेखौबो नों मावथाबबाय थाबाय, नोंनाव मोनसे हेबिट जायो। मिथिबाय? फुङाव सिखारनाय मोनसे हेबिट खालामनाय, 4टायाव सिखारनाय मोनसे हेबिट खालामनाय, लेखा फरायनाय मोनसे हेबिट खालामनाय, नोंनाव बडिलि हेबिट जागोन। अलसियाफ्रा बानायनि हेबिट, गाबोन बुंनायानो बिसिना हेबिट। पास जाग्रा फरायसाफ्रा बानायखौ लाथाबनानै सिखारनानै मोनसे हेबिट खालामो। मिथिबाय? पास जानाय गोसोआव लाखिगोन नोंसोरो। 1 नाम्बारा मामोनलाय? कुइसन सोंनाय। बुजियाखैबा? मिथिबाय? 2 नाम्बारा मा खालामनाय? हा? फरायसालियाव फैथारनाय, रेगुलार क्लास खालामनाय। 3 नम्बरा मा? माबे? बानायखौ मोदोमनिफ्राय गारथारनाय, अलसियाखौनो गारनाय। मिथिबाय ना? फरायथारनाय। 4 नम्बर लास्ट। 4 नम्बरा मा? मिथिबाय ना? मुनुस्वरगिरिमोन, फोरमान मोना माब्लाबाबो बुङा बिसोरो फुङाव 1 घन्टा फराय, सानाव 1 घन्टा फराय, बेलासियाव 2 घन्टा फराय। जोंना गोबां बर' फरायसाफोर दङ। आं हरावसो लेखा फरायो, फुङाव फराया, फुङाव ओरैनो थाबाय थायो। नंगौ, गोबां बर' फरायसाफोर दङ। सोरबा बुङो आं सानाव लेखा फराया, आं हरावसो फरायो, सानखौ ओरैनो थाबाय थायो। आरो सोरबा फरायसाफ्रा बुङो आं हरावसो लेखा फरायो, फुङाव बिराद सानदुंनानैसो सिखारो। दा ओंखायनो फोरमान सारमोनहा, मुनुस्वरगिरिमोन, बिबुंसार बसुमतारिमोन माब्लाबाबो बुङा बिसोरो हराव लेखा फराय, फुङाव लेखा फरायनानै। बिसोर जाबाय सिलेबासखौ नायनानै लेखा फरायो। माखौ नायनानै? सिलेबासखौ नायनानै फरायो। अलसियाफ्रासो टाइम नायना फरायो। आं फुङाव 1 घन्टाल' फरायगोन। टाइमानो 3 घन्टा दङ। 1 घन्टा जाबाय, आधा घन्टा बारबाय, आधा घन्टाल' जिरायनोसै आं। आधा घन्टा थांबानो न'निफ्राय थांगोन। दङ जोंनि बर' फरायसाफ्रा सानाव लेखा फराया, ओरैनो थाबाय थायो फिल्म नायनानै। मिथिबाय ना? मिथिबाय? दा ओंखायनो नोंसोर जुदि फोरमान सारमोन बादि, मुनुस्वरगिरि बिबुंसारमोन बादि जानो सानदोंब्ला नोंसोर मा खालामनांगोन? सिलेबासखौ नायनानै फरायनांगोन। मिथिबाय? सिलेबासखौ नायनानै फरायनांगोन। टाइम टेबोल फरायनानै फरायनाङा। दा क्लास 10आव साइन्सआव बेसे चेप्टार दङ? बेसे चेप्टार दङ? 16। मेथ्सआव बेसे दङ? मेथ्सआव 15। दा नोंसिनाव 16 चेप्टाराव 6 मास थांबाय, आधा जोब्बाय, 18 मा होनो? 18आ मिथिबाय ना? 8 चेप्टार जोब्बाय। मिथिबाय ना? फोरोंनाया खावसे जोब्बाय। नोंसिना फरायनाया खावसे जोबगोना जोबाखै? हा? खावसे जोबगोना जोबाखै? दा फोरमान मोना टाइम टेबोल नायनानै फराया। बिसोर जाहैबाय सिलेबास नायनानै फरायो। आनजादनि सिगां साइन्सनि 16 चेप्टारखौ नोङो फरायनानै खर'आव लानो नांगोन। आनजादनि सिगां 15 लेसन, नोंनि 15 चेप्टार दङ मेथ्सआव, बेखौ खालामजोबनांगोन, प्रेक्टिस खालामजोबनांगोन। आनजादनि सिगां नोङो सिलेबासखौ फोजोबनो नांगोन। मिथिबाय? फुङाव 1 घन्टा फरायगोन आं, हराव 1 घन्टा फरायगोन आं, सानाव 1 घन्टा फरायगोन। नो। पास जाग्रा फरायसाफ्रा, फार्स्ट डिभिजन मोनग्रा फरायसाफ्रा मा नायनानै फरायो? सिलेबास। आरो सिलेबासखौ फोजोबनो थाखाय जायखि 10 घन्टा जाया मानो, 14 घन्टा जाया मानो फरायथारनांगोन। फरायगोन। देग्लाय बर' बिजोंनिफ्राय दुलाराय आसामाव बयनिफ्राय बांसिन नम्बर मोननाया जाबाय रिजु बरगयारि। रिजु बरगयारिखौ जेला जों मोनबाय, अब्ला एबसुनिफ्राय जोङो सावरायहैबाय। मिथिबायना? रिजु बरगयारिखौ सोंदों, नों दुलाराय आसामाव बर' बिजोंनिफ्राय 1 नाम्बाराव थांबाय, स्टेट मोननै इसेल'सो नांसिगौमोन, नों बोरै मा होनो दुलाराय आसामाव मा होनो नाम्बार 1 पजिसनाव थांगोन होननानै। अब्ला मा होनो रिजु बरगयारिया मा बुंदों? मिथिबायना? आङो बयनिफ्राय बांसिन फरायदों। मिथिबायना? गाव बे रिजाल्टखौ सेटिसफाइड नङा। मिथिबायना? गाव बांसिन फरायदों। अब्ला जों सोंदोंमोन नोङो सप्तायाव बेसे लेखा फरायो होननानै। बे होनदों सप्तायाव 100 घन्टा। बेसे? 100 घन्टा। मिथिबायना? माने 100 घन्टा फरायो, माने 70 घन्टा फराया होमबा? आंनि लोगोफ्रानो 70 घन्टा फरायो। मिथिबाय? गाव लोगोफोरनिफ्राय साबसिन जाजानो लुबैयो। मिथिबायना? ओंखायनो गाव 100 घन्टा फरायो। 100 घन्टाबा माने सानसेयाव बेसेबां गोलैयो? 14 घन्टा गोलैयो सानसेयाव। मिथिबाय?
मुलुगसोलोंसालियारिखौ जों आइपिएस मोननायखौ सानसे एबसुआ सोंदोंमोन नोङो सान 24 घन्टायाव बेसेबां लेखा फरायो बे बुंदों आं सिलेबासखौ फोजोबनो थाखाय 16 घन्टा लेखा फरायोमोन 16 घन्टा आरो सिलेबासखौ फोजोबनो थाखाय 20 घन्टा जुदि फरायनांगौबा गाव फरायनो राजि दंमोन नाथाय गावनि सिलेबासआ दुलाराय आसामाव क्लास 12 आव थानायाव बियो नाम्बार 1 पजिशन मोनदों गासैबो हारसाफ्राबो थालांजोबदों मिनिबायना अब्ला गाव बुंदों आङो सिलेबासखौ फोजोबनो थाखाय 16 घन्टा फरायनानै फोजोबनो हादों आरो जुदि सिलेबासखौ फोजोबनो थाखाय 18 घन्टा फरायनो नांगौबा गाव फरायनो राजि दंमोन दा नोंसोर बेसे घन्टा फरायोमोन सिलेबासखौ फोजोबनो थाखाय बेसे घन्टा फरायो हा फुङाव 1 घन्टा बेलासियाव 1 घन्टा सानाव 1 घन्टा हा नोंसोर मालाबा सप्ता खनसे ओंखाम जायालासिनो थाबाय नामा थानायनो हा दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमाबो फिट जानांगोन आरो मेलेमाबो फिट जानांगोन दा जोंना मोदोमा फिट मेलेमा फिट नङा मिथिबायना दा फोरमानमोनना मोदोमाबो फिट मेलेमाबो फिट मिथिबाय दिनैनि जुगाव थांनानै थानांगौबा फिजिकेलाबो स्ट्रेंथ जानांगौ मेन्टेलाबो स्ट्रेंथ जानांगौ दा बर' फरायसाफोरनि मोदोमा बिराद फिट मिथिबायना नों फेल जानाय फरायसाफोरनि मोदोमखौ नायनो बिराद फिट नाथाय मेलेमा फिट नङा दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमा फिट जानांगौ मेलेमा फिट जानांगौ दा मोदोमा फिट जानो थाखाय बिसोर मा खालामनो बुंनाय मोदोमा सप्ता खनसे ओंखाम जायालासिनो थाबाय मालाबा थानायलायनो मास मोनसे ओंखाम जायाबा मानसिया मा जागोन बुंलाय हा मा जागोन सप्ता खनसे जोङो बड'लेण्डनि थाखाय नैबे बड'फा कमप्लेक्सआव जों थांखांबाय 6 दिन ओंखाम जायाबानो थायाखै थाबायनो हायाखै मिथिबायना मिथिबाय एकदम थैहां थैहां जाजोबदों जोङो मिथिबायना सप्ता खनसे ओंखाम जायाबा मानसिया बिराद दुर्बल जायो मास मोनसे ओंखाम जायाबा मानसिया थैगोन थैगोन ना थैया मास मोनसे ओंखाम जायाबा मानसिया थैगोन मास मोनसे लेखा फरायबा मा जागोन नोंलाय हा नोंसोर साननै ओंखाम जायाबानो थाबाय मालाबा थाबाय साननै लेखा फरायाबासिनो थांना थायाखै हा थाबाय सप्ता खनसे लेखा फरायाबासिनो थाबाय नोंसोरो मास मोनसे लेखा फरायाबासिनो थायो मास मोनसे ओंखाम जायाबा मानसिया मा जायो मास मोनसे लेखा फरायाबा दा जोंनि बर' फरायसाफ्रा जे मेन्टेला जे थैजोबनानै दं बेखौ मिथिया मिथिबाय दिनैनि जुगाव थांना थानांगौबा मोदोमाबो राफोद जानांगौ मेलेमाबो राफोद जानांगौ दा नोंसिनि मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद हा मेलेमा मानो राफोद नङा आरो मेलेम राफोद खालामनो थाखाय मा खालामनांगोन मेलेमा राफोद नंना नङा आमेरिकानि राजथावनिया मा बुंलाय आमेरिकानि राजथावनिया हा आमेरिकानि राजथावनिया मा मिथिया मोदोमा राफोद नोंसोर फुङाव ओंखाम जानायखौ गारथ्रा बेलासियाव ओंखाम जानायखौ गारथ्रा बोरैबा साननै लोमजानानै ओंखाम जानो हायाबा बिमाखौ बुंगोन आयै दाउ बुथारदों साननै आं ओंखाम जानो हायाखै खिन्थु साननै गाव लोमजानायाव जे लेखाबो फरायनो हायाखै बेखौ बुंथ्रा दहाय फुङाव सोरबा ओंखाम जाबोआखैब्ला नोंसोर न'आव थांनानै सिद्दा बुंगोन आयै ओंखाम उखैदों फुङाव सोरबा लेखा फरायबोआखैबा बुंगोन नोंसोर न'आव थांनानै आयै आं फुङाव लेखा फरायाखै आं दस्रा खोन्थाना लेखा फरायनोसै बुङा मिथिबाय दा ओंखायनो जोंनि भारतआव गाखोनाय लोगो लोगो ट्रेनाव बादामसो फानो मिथिबायना जाग्राखौ आमेरिकान ट्रेनाव गाखोनाय लोगो लोगो लेखासो फानो जोंनि बर' फरायसाफोरा जानायाव बिराद मोजां मोदोमा बिराद राफोद नाथाय मेलेमा राफोद नङा नाथाय दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमखौ राफोद खालामनो थाखाय नोंसोर फुङावबो जायो हरावबो जायो मेलेमखौ राफोद खालामनो थाखाय नोंसोर फुङावबो लेखा फरायनांगोन हरावबो लेखा फरायनांगोन आरो कन्टिनिउ लेखा फरायनांगोन फरायगोन सियर फरायगोन दा सियर सोर सोर लेखा फरायगोन कन्टिनिउ आखाइ थिखांनो नाङा नोंसोर जुदि जोनोमनिफ्राय 25 बोसोर खस्थ' खालामोब्ला सारमोन मेडाममोन बादि जागोन मेडामनाव सों नोंसोरनि सार मा होनो आब'नाव सों नोंसोर नोंसिनि मेडामनाव मिथिबायना मेडाममोनाव सोंनाय गोदो बिसोर स्कुलाव बोरै थाङोमोन सों आं सोङो मालाबा मिथिबायना स्कुलाव सारनाव सोंहैयो जोङो दाखालिसो जों बजेन्द्र सारनाव सोंदों सार नों बोरै लेखा फरायनायमोन होननानै आंबो शिलंआव ओंखाम संनानैसो लेखा फरायदोंमोन मिथिबायना बजेन्द्र सारना बुङो हाफ पेन्ट गाननानै 10 किल'मिटार लेखा लानानै खारलांदोंमोन मिथिबायना बिसिम दै जायोमोन मिथिबाय एकदम गोबोरखिफ्रा खुगायाव हाबजोबोमोन अब्लाबो गावसोर स्कुलाव थाङोमोन दानि फरायसा थांगोन सोरबा थांगोन सारनि लोगो बजेन्द्रनि सारमोननि लोगो मेडाममोननि लोगो मिथिबायना गोदो फरायनाय समाव फराया हाबा जाबाय थायो दाउ गावबाय थायो ना गुरनानै बिराद मोजां मोनग्रा दिनै मैगं फाननानै जागासिनो दङ मिथिबायना दुब्लिबारियाव हाजिरा मावनानै जागासिनो दङ दा नोंसोर बैसोर बादि जानो ना मेडाममोन बादि जानो मेडाममोन बादि जानांगौब्ला 25 बोसोरा एकदम खस्थ' खालामगोन नोंसोरो आरो बे इउनिभार्सेल ट्रुथ बे मुलुगाव जायनो मानसि जोनोम जादों जोनोमनिफ्राय खावसे बोसोरखौ खस्थ' खालामना अबे मोनसे खावसे बोसोरखौ खस्थ' खालामनो जोनोमनिफ्राय 25 बोसोरसिम ना 25 बोसोरनिफ्राय थैजासिम बे सैथो जाय फरायसाया दा बिमा बिफानि खोथा मानिया फोरोंगुरुमोननि खोथाखौ मानिया बिसोर दा फरायसालियाव मोजां फैयाखै हाबा जागोन मबाइल गिदिर बिगोन मटर साइकेल बिगोन
हाबा जानायनि उनाव बे नेक्स्ट पार्ट बिनि लाइफआव बियो हाजिरा मावनानै जानांगोन बे माबा मोनसे मावनानै जानो नांगोन मिथिबाय दा ओंखायनो नोंसोरो मेदाम मोन बादि जानो सानदोंब्ला मेदाम मोनहा गोदो फरायनाय समाव बिराद खस्थ' फरायदों हाबाखौ जायाखै लोगोफोरनि खोथाखौ मानियाखै बिमा बिफानि खोथाखौ मानिदों दिनै हायार सेकेन्डारियाव तुलाराम सार मोनहा दिनै मास्टार जाबाय तुलाराम सारनाव सों बोरै स्कुलाव फरायदोंमोन दा सारा साख्रि मावनानै न'आवथ' पाक्का जाखागोन नंगौना नङा सारनि न'आव पाक्का सारनाव गारिफोर दङ गारि दंना गैया सरकार मानसिया गावनि फिसाफोरखौ बे आरामसे फोरोंनो हागोन हागोन दा सारनि लोगो गोदो फरायसालियाव फैयाखै दाउ मावग्रा एकदम हाबा जाबाय थाग्रा बेस्रा अमा दाननानैसो फानगासिनो दङ न'आव पाक्का दोंना न'आव पाक्का गारि बायनो हागोन बियो फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंनो हागोन अब्ला बोरैबायदि जिउ नांगौ नोंसोरनो दा नोंसोरनि जिउखौ नोंसोरसो लिरनानै लानांगोन नोंसोर मा जागोन मिथिबाय नों फोरमान सारबादि आं फोरमान ब्रह्म सारबादि जानो लुबैदोंबा मोननाय नङा नाजानो नांगोन एसपिरेसन आरो प्रिपेरेसन गोरोबनो नांगोन नोंनि लुबैनाय आरो हास्थायनाय आरो नाजानाय गोरोबनो नांगोन मिथिबाय ना लास्ट आं नोंसोरखौ बुंबावनोसै आमेरिकानि राजथावनिया जाबाय वाशिंटन डिसि मा वाशिंटन डिसि मिथिबाय ना सानसे दिना मा जादोंमोन मिथिबाय ना मुलुगनि बै समनि बिराद गिदिर साइन्टिस्ट मिथिबाय ना आलबार्ट आइनस्टाइनखौ जेब्लानाखि बे साइन्टिस्ट जाबाय फिजिक्सआव मोनसे फर्मुला दरनदों मिथिबाय ना बिसोरो मा होनो बिटेक फरायनाय मा होनो बिसोरो मिथिगोन नोंसोरबा साइन्सआव मिथिगोन मिथिबाय ना दा जेब्लानाखि बे बखबाय अब्ला आलबार्ट आइनस्टाइनखौ मिथिजोब्बाय मुलुगनि मानसिफ्रा अफार होदों आलबार्ट आइनस्टाइनखौ अबे इउनिभार्सिटियाव फोरोंनो लुबैदों नों फोरों मिथिबाय बेबादि मानसि दा जों साख्रि नागिरनानै फैयो हायरान जायो साख्रि मोनगौबा आलबार्ट आइनस्टाइनखौ लेंहरदोंसो नों मुलुगनि अबे इउनिभार्सिटियाव फोरोंनो लुबैदों फोरों इजराइलआ बेनो प्रेसिडेन्ट अफार होदों इजराइलआ बुंदों वेलकाम आलबार्ट आइनस्टाइन जोंनि हादराव प्रेसिडेन्ट जाबाय बे बुंदों आं पलिटिक्सआव थाङा बे मा बुंबाय आङो आमेरिकानि राजधानी वाशिंटन डिसिआव फोरोंनो सानदों होननानै अब्ला आमेरिका वाशिंटननि ख्रिस्टान इउनिभार्सिटिया बेखौ वेलकाम खालामबाय फै मुलुगनि देरसिन साइन्टिस्टआ जोंनाव फोरोंनो लुबैदों फै होननानै बे जेलानाखि थांनो होननानै रेडि जाबाय अब्ला आमेरिका राजथावनिनि वाशिंटन डिसिनि ख्रिस्टान इउनिभार्सिटिया मिटिं जाबोबाय भाइस चेन्सेलरआ मिटिं खुंबाय सोंबाय मुलुगनि देरसिन साइन्टिस्टआ जोंनाव फोरोंनो फैसिगोन बेनो मा नांगौ हो मा बियो हो होननानै आलबार्ट आइनस्टाइनआ सुटकेस मोनसे लानानै आमेरिकायाव सहैबाय राजथावनियाव सहैबाय ख्रिस्टान इउनिभार्सिटियाव सहैबाय आगान होनाय लोगो लोगो बे बुंबायनो सोंबायनो मानसिफ्रा बुंबायनो सार वेलकाम जोंनि ख्रिस्टान इउनिभार्सिटियाव नोंथांनो मा नांगौ लिरनानै होदो अब्ला गावनि डायरिखौ बख'नानै बे लिरबायनो मिथिबायना मा लिरदों मिथिगौ मा लिरदों आंनो बिग बास्केट लाबो मा बे बास्केट माने मा बास्केट माने मा खादा मिथिबायना हायरान जाहैबाय जोंनि ख्रिस्टान इउनिभार्सिटिनि प्रफेसारफ्रा हायरान देरसिन मुलुगनि साइन्टिस्टआ ख्रिस्टान इउनिभार्सिटियाव फैनानै गावसोर सानदोंमोन गारि बिगोन कम्पिउटार बिगोन थांलाय फैलाय खालामनो थाखाय बिल्डिं न' बिगोन नाथाय बे डायरियाव मोनसे लिरनानै हरबाय जाहैदों आङो बिग बास्केट लाबो बेबो फिसा खादा नङा आरो गिदिर खादा हायराननो मानो नांगौ खादा बेनो देरसिन साइन्टिस्टनो मानो नांगौ खादा मानो नांगौ बेनो वाशिंटन डिसि बादियाव खादा होननानै मिथिबायना दे बिनायखाय नागिरबाय बाजाराव बायनानै होफैनाय समाव सासे प्रफेसारा सोंबाय आच्छा सार नों मुलुगनि देरसिन साइन्टिस्ट नों फैनि सिगां जों बिदि मिटिं जादोंमोन मा बियो बेखौ जोङो मिटिं सावरायलायदोंमोन नोंखौ जों गिदिरसो बिगोन साननानै नाथाय नों मानो खादा बिगोन होननानै सोंबायनो अब्ला आलबार्ट आइनस्टाइनआ मा बुंदों मिथिबायना आं गाबोननिफ्राय फरायसाफोरखौ फोरोंगोन आं फिजिक्सआव पारफेक्ट नङा आं साइन्सआव पारफेक्ट नङा नाथाय पारफेक्ट जानो थाखाय आं बिराद लिरो बिराद प्रेक्टिस खालामो आंनि लिरनायफ्रा बिराद गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जायोब्ला बिसिनानै गारनो थाखाय आंनो खादा नांगौ आरो बे खादाया सानसेयावनो बुंबाय थायो बुजिदों नोंसोर मा बुंदों ओंखायनो गावनो गिदिर खादा नांगौ बुजिदों मुलुगनि देरसिन साइन्टिस्ट आलबार्ट आइनस्टाइनआबो मिस्टेक खालामसो रोंनाय मिथिबाय जों बादिलाय मा उनखौआव गोरोन्थि जागोन खालामबाय थागोन नों गाबोन कारेक्सन जागोन मिथिबायना इंराजि भइस नेरेसन प्रिपारेसन अबाव बोरै जानांगौ अना बोरै जानांगौ बाया एडा बोरै जानांगौ जों बोरै रोंगोन सोलोंबासो रोंगोन प्रेक्टिस खालामबासो रोंगोन ओंखायनो मुलुगनि बयनिफ्राय देरसिन साइन्टिस्टआबो आलबार्ट आइनस्टाइनआबो मिथिबायना खादासे गोरोन्थि लिरनानैसो बियो पारफेक्ट जादों मिथिबायना नों आङो पारफेक्ट नंखाया रावबो पारफेक्ट नङा अनलि प्रेक्टिस मेक ए मेन पारफेक्ट होनदों मिथिबायना अनलि प्रेक्टिस बा आं सानसे दिना बिबुंसारखौ सोंदोंमोन नों जे आनन्दराम बरायाव फरायबाय नों जे बर' बिजोंनिफ्राय स्टेन्ड मोननाय सासेल' मानसि गाबोन समफोर जों फैजोबब्लाबो नोङो अमर जानानै थासिगोन मानो होनबा बर' बिजोंनिफ्राय बे 50 बोसोराव सासेल'
मोनसे माने फरायसा जाहैबाय बिमुंसार गां सोंदोंमोन नों इंराजियाव बोरै एसेबां एक्सपार्ट होननानै नों इंराजिखौ बोरै एसेबां हायो बर' मिडियाम फरायनानै बोरै एसेबां फ्रेन्स इंलिस बुङो होननानै ग्रामारफोर नोंनि लिरनायाव मिस्टेक जाया होननानै अब्ला बिमुंसारा मा बुंदों मिथिबायना ग्रामारनि थाखायनो गाव एभ्रिडे 1 घन्टा प्रेक्टिस खालामदोंनो आरो 1 घन्टा बहिया गावनो गोसो नांनि लिरोबा 2 घन्टायावनो जोबोमोन मिथिबायना बिमुंसारा मा बुंदों बिमुंसाराबो इंराजियाव पारफेक्ट जानायानो नङा प्रेक्टिस खालामसो ओंखायनो नोंसोरबो जुदि मोजां मानसि जानो सानदोंब्ला फोरमान ब्रह्ममोन बादि सारमोन बादि जानो सानदोंब्ला मुनु स्वर्गियारिमोन बादि जानो सानदोंब्ला जानाय नङा नोंनि लुबैनाय आरो नोंनि नाजानाय गोरोबनो नांगोन मिथिबायना अब्ला नोंसोर जानो हागोन जागोन नोंसोरो जागोन नाजागोन सियर नाजायोब्लानो हागोन आं बारा गोलाव बुंनायब्ला समाबो थांबाय आरो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयाव गावसिनि दख'रानि सिङाव थानाय गुबुन फरायसालिफोरनिफ्राय देग्लाय सेथि मासियाव होनानै फरायसाफोरखौ बरायबाय दा बै फरायसाफोरा जाहाथे सोरबा हयथ' न'आव थानानै फरायोमोन सोरबा टाउनाव थानानै फरायोमोन आरो बिसोर दा क्लासआ बांबाय सोरबा साइन्सआव मुं थिसनहैसिगोन सोरबा आर्ट्स सोरबा कमार्सआव नोंसिनि फरायनाय बिबाङा मा होनो क्लासआबो बारायबाय एबार नोंसोर बांसिनसो फरायनांसिगोन जों आसा खालामो नोंसोर मोजां मानसि जागोन सानसे मोजां मानसि गेदेर अफिसार जानानैनो बे हारिखौ दैदेनगोन बे हादरखौ दैदेनगोन हारिया मोजां जानांगौब्ला नोंसोरनो मोजां फरायनांगोन दा एबसुआव खामानि मावनायाल' हारिनि थाखाय खामानि मावनाय जाया दा दिनै फोरमान ब्रह्मआ UPSCखौ क्रेक खालामनो हाबाय सारा आसामनि 30टा बर' फिसाफोरखौ गोजोन होनो हाबाय दिनै हारियाव खामानि मावनाय जाथियाव खामानि मावनाया सासे फोरोंगिरियाबो सासे आर्मियाबो बिथांमोनाबो हारिनि खामानि मावगासिनो दङ साहित्य सभा एबसु आबुङाव मावनायाल' हारिनि थाखाय खामानि मावनाय नङा नोंसोर फार्स्ट डिभिजन मोननाय बेबो हारिनि थाखाय खामानि मावनाय नों आर्मि साख्रिमोन नों नार्स फराय नों इन्जिनियार फराय नोङो JEE एन्ट्रेन्सखौ नों क्रेक खालाम बेबो हारिनि थाखाय खामानि मावनाय मिथिबायना ओंखायनो साफा नोंसोर फरायसाफ्रा दिनै जाय बरायजाबाय आरो उनाव जाय बरायजागोन जों नोंसोरखौ बिराद मिजिं थिनाय दङ नोंसोर बर' हारिनि देरसिन सम्पति नोंसोर मोजां फरायनांगोन सोरबा जुदि फरायनायखौ गारोब्ला सोरबा जुदि फरायनायखौ गारनानै जुदि मा होनो सेखाय बेखाय जायोब्ला जोंनि गोरबोआ बिराद गाबखाङो नोंसिनि आइ आफायाबो गाबै थैलांनो नागिरदों गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ बिराद आसा खालामनानै दङ फोरोंगुरु सार बिथांमोना गाबै हायरान जायो जोंहाबो बिराद दुखु नाङो ओंखायनो साफ्रोमबो फरायसाया जोंहा मोजां लामाजों थांनो नांगोन साफ्रोमबो फरायसाया राइट डाइरेक्सनजों थांनांगोन दा बे राइट डाइरेक्सनजों दैदेननो थाखाय जों हायाखै जोंहा गोबां एन्टि ससियेल एक्टिभिटिस दङ नोंसोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव बाहागो लानो मोननाय नङा बाहागो लागोन लाया गसंजोबलाय सोर लाया होनदों गसंजोबलाय क्लास 9 आव फरायनायफ्रा गसंजोब 10 आव फरायनायफ्रा गसंजोब सोर 9 10 आव फरायनाय स्टुडेन्टफ्रा गसंजोब फरायसाफ्रा गसंजोब दा फरायजानायाबो गसं फरायजानायफ्राबो गसं फरायजानायफ्राबो फरायसाफ्राबो गसंजोब नोंसोर खोनाहैदों नोंसोर जाबाय हारिनि देरसिन सम्पति ना न'खरनिबो देरसिन सम्पति नोंसिनाव सोरनावबा 10 ताला बिल्डिंआव थानो हागौ सोरनावबा गारि थानो हागौ नाथाय नोंसिनि आइ आफानि थाखाय बे बिल्डिंआ देरसिन नङा गावनि फिसा हौवा फिसा हिनजावासो देरसिन मिथिबायना नोंसोर लेखा फरायनो नांगौब्ला डाक्टार इन्जिनियार फरायनांगौब्ला बिमा बिफाया गावनि थैखौ गोलोमदै खालामनानैब्लाबो नोंसोरखौ फोरोंहोनो नागिरो मिथिबायना नोंसोर साननो नाङा मिथिबायना न'खराव जोंहा 10 ताला बिल्डिं दंखायो हा दंखायो आं बेजोंनो रायजो जालांनोसै गाबोन समफोर नोंसिनि आइ आफाया बिराद दुखु थागोन मिथिबायना नोंसोरसो लेखा गोरों जानो नांगोन मिथिबायना सामफ्रामबो बिमा बिफाया नोंसोरखौ लेखा गोरों जाजानो लुबैबाय थायो दा नोंसोर लेखा गोरों जागोन दा जागोन दहाय फोरमान सारा बुंदों जोंनि ओनसोलाव बिराद एन्टि ससियेल एक्टिभिटिस जोंनि फरायसाफ्रा मोजां जानो थाङो नाथाय एकदम उननिफ्राय हमनानैबो फैफिनो जोंनि फरायसाफ्रा मोजां जानो नागिरो उननिफ्राय हमनानैबो फैफिनो बिराद थासारिया गाज्रि आसाम सरकारा जोंनि फरायसाफोरनो फरायनो थाखाय बिजाब हराखै स्कुलखौ सरकारि खालामाखै मिथिबायना गोबां जोंहा क'क्राझार टाउनाव जौ लोंनो थाखाय जौनि थाखाय बिराद लाइसेन्स होगासिनो दङ लेखा दखाना खम जौ दखानासो बारा बिनिफ्राय जोंनि बर' फरायसाफ्रा बुजिनो नांगोन नोंसोरसो मोजां जानो नांगोन मिथिबायना जागोन नोंसोर मोजां जागोन आं बुंगोन बुंखाबाय आं बुंनाय आं मोजाङै फरायगोन आं आंनि थांखियाव सहैनांगौआव जा दुखु खस्थ' खालामनांगौ आं खालामथारगोन आं मानसि मोजां जागोन आं मोजाङै लेखा फरायगोन आं समाजनि बेरेखा खामानि
मावा आरो गुबुनखौबो आं मावहोआ आं उन्दै बैसोआव हाबा जाया आं जानांगौ जिनिसखौसो जागोन लोंनांगौ जिनिसखौसो लोंगोन लोंनांगौ जिनिसखौ लोङा आं आइ आफानाव बिनांगौ जिनिसखौसो बिगोन बिनाङै जिनिसखौ बिया नायनांगौ जिनिसखौसो नायगोन नायनाङिखौ नाया आं मानसि मोजां जागोन आं आइ आफाखौ दुखु होआ आं मोजाङै फरायगोन जिराय दा नोंसोर बुंबाय आइ आफाखौ थगाया होननानै बोरैबा बिमा बिफाखौ थगायनानै जुदि खारलांनानै आरो बोरैबा जायोब्ला हय जोंनिबो दाय गैया मिथिबायना इसोरा नोंसोरखौ नाहरगासिनो दङ समाजनि बेरेखा खामानि मावनो हाला बिमा बिफाखौ थगायनो हाला एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नोंसोर मुखुब जानो हाला लोंनाङै जिनिसखौ लोंनो हाला नायनाङै जिनिसखौ नायनो मोनला जानाङै जिनिसखौ जानो मोनला लोगो जानाङै मानसिजों लोगो जानो मोनला नोंसोर मिथिबाय इसोरा खिन्थु नाहरगासिनो दं गोजौआव बिमा बिफाखौ थगायब्लाबो इसोरखौ थगायनो हानाय नङा आरो मेलायाव नोंसोर गिदिंला होनदों एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नोंसोर बाहागो लाला होनदों नोंसोर मोजां मानसि जासिगोन जोंहा आसा थाबाय साफ्रोमबो फरायसाया मोजां लेखा फरायगोन साफ्रोमबो फरायसायानो मानसि मोजां जागोन आरो जों मानसि मोजां जाथारनो हायो बे नोंनिसो खोथा जोंहा नोंसोरखौ बिराद आसा खालामबाय दा नोंसिनिसिम साबायखर बावबाय क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आं साबायखर बावबाय दिनै हांख्रायनाय लेंहरनानै फंनैसो सावरायनो खाबु होनायनि थाखाय क'क्राझार नोगोरखौ मोजां खालामनो थाखाय फोरोंगुरु सार मेडाम बिथांमोनजों एबसुजों आरो बर'नि मोनफ्रोमबो माहारि आफादफोरा बर' फरायसाफोरनि थाखाय जों गसंथेगोन बर' फरायसाफोरखौ मोजां खालामथारगोन बर' फरायसाफोरखौ लेखा गोरों खालामथारगोन ओंखायनो बे ओनसोलनि खुंगिरिफोरा जायखि जिखि साना मानो जायखि जिखि बुङा मानो नाथाय जों बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ बर'नि ओनसोलनिफ्राय जाहाथे जों फोजोबथारनानै जों मोनसे जाहाथे बिदिन्थि जायो गुबुन हारिफ्रा जाहाथे जोंनि बर' हारिखौ बाख्नायनो गोनां जायो गुबुन हारिया जाहाथे बर' हारिनि सोलोंनो गोनां जायो गुबुन हारिया फैनानै क'क्राझार टाउनाव जोंखौ जाहाथे बाख्नायलांनो गोनां जायो बेबादि जाहाथे जों खामानि मावो बेनि थाखाय जोङो खामानि मावनो नांगोन दा आं जोबथारनायाव गासैनिसिम आं साबायखर बावफिनबाय दख'रा आफादनिसिम साबायखर बावबाय आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथों